मानिजाथाव दिनैनि बे आफादाव नुजाफैनाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंहा नोंथांमोना मिथिबाय दिनै जों फैगौ 12 नभेम्बर तथा आरो सनाथि मायथाइ फालिनायनि थाखाय दिनै जोङो बेयाव नै गेलपेजार पुब गेलपेजार गामियाव माने रायजो आफाद दानाय जाबाय। दा बेयाव आं दिनै रायजो आफादनि आफादगिरिया बुंदों आरो लोगोसेनो नोंथांमोनखौ आङो आरो रोजाबबाय जे बै बेला बै खामानि दामानि मावनाय खेत्रआव सनाथि मायथाइ फालिनाय खेत्रआव जाबायदि सहाय सहयोग नांगौ थिग बिदि आं जेन नोंथांमोननिफ्राय मोनो बेखौनो आसा फारिबाय आरो बेखिनिखौनो आं बुंनानै नोंथांमोनखौ माने नोंथांमोननि खाथियाव जाहाथे बे खामानि बेला आंखौ सहाय सहयोग खालायो बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय।